बे समाव BTR खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामाव मैया सानसेयावनो सा 154 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिव केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 148 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 2835 जाबाय। बिनि मादाव सा 2044 आ एक्टिभ केस, सा 784 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। मिरु सोरखारनि मन्थ्रि रमेश पोखरियालआ 15 आगस्तनि उननिफ्रायसो भारतनि गासै फरायसालि, कलेज, मुलुगसोलोंसालि एबा सोलोंथाइनि फसंथानफोरखौ खुलिफिननायनि बाथ्रा बुंदों। मोनसे गोजोनथाव रादाब दि देग्लाय आसामनि गासै फरायसालि, कलेज, मुलुगसोलोंसालि एबा सोलोंथाइ फसंथानफोराव थाइसेबो रां होआलासिनो फरायसाफ्रा फ्रि मुं थिसननो हागोन होनना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोसावदों। लोगोसे सोलोंथाइ फसंथानाव एक्सट्रा फिस लानायखौबो गैया खालामनो होदों मन्थ्रि बिथाङा। आसाम सोरखारा BTR हालाम आरो बराक हालामनि अनगायै आसामनि सोरखारि आरो सोरखारि नङै गासै फरायसालियावनो थाखो 1 निफ्राय लानानै थाखो 10 सिम गासै आसाम नाङै एसामिस आयदाखौ कम्पालसरि फरायनांगोन होनना थिरांथा लाबाय एबा बे आयेनखौ फोसावबाय। BTR हालामनि बायजोआव थानाय बर' फरायसाफोरनि थाखाय आसाम सोरखारनि एसामिस आयदाखौ कम्पालसरि खालामना होनाय आयेना मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो दुखुनांथाव खौरां। बिनिखायनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां मेलनि गेजेरजों आसाम सोरखारनिसिम बे थिरांथा लानायखौ बुंदों दि जेराव बर' मिडियामनि फरायसालि दं बैफोराव बे आयेनखौ जाबसिननो नाङा होनना। BPF हानजानि गागि दैदेनगिरि लोगोसे बारग' MLA आरो आसाम फुटबल एसोसिएशननि आफादगिरि हेमेन्द्र नाथ ब्रह्मआ मैया UPPL हानजायाव जयेन जाफैबाय। मिज'रामाव लकडाउनखौ हप्ता मोननै बारायबाय। लोगोसे क्वारेन्टाइनआव थानांगौनि सानखौबो 14 साननि जायगायाव 21 सानसिम बारायनानै होबाय आरो वेस्ट बेंगलावबो लकडाउनखौ 30 जुनसिम बारायना होबाय। मैया काछाराव रायजो सुबुंफोरनि लोंग्रा दै दोनथुमग्रा टेंकआव मा 13 मोख्रानि गोथै मोनदों। खाथि खालानि सुबुंफोरनि मादावनो सोरबाया बेखौ मुलि होना बुथारदों होनना सन्देह खालामनाय जादों। पुलिस आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बे बुथारग्रानि संदाननाय लागासिनो दं। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 8444 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ मोनदों आरो बे COVID-19 जों मैया भारत नाङै 262 सुबुङा थैदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 2,65,928 जाबाय। बेनि मादाव सा 1,29,345 आ एक्टिभ केस, सा 1,29,095 खौ फोसाबनो हाबाय आरो 7,473 सा सुबुङा जिउ गोमाबाय। 1 आगस्तनिफ्राय PM किसान सन्मान निधि योजनानि 2000 रांखौ सोनाय जागोन होनना खौरां मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै।